जासिगोन खोमा दे लिसा ने आयै गिदिरखौनो मासे मोनखाबाय हामबाय दे दा आरो बेखौनो लांसै नानिमोननाव औ जागोन मानोथो बायलायबावनो न'नियानो दंखायोबालाय नङा मागोआवसो जानो सानदोंमोन जानायालाय मिजिं बेखौनो लांनोसै हजों आइमोननाव औ हाथायाव जेबो बेदर सेदर बायथ'ला दे दा बेलासियाव ओंखारलांसै होमबालाय दे आरो मिमि मिगिया बेखौ एसे हरफाबाय औ दे ओमफ्राय आइया गामियाव मिथिं दं होनदोंमोन ना दासो दुगैनो नागिरदों आं साहाखौ बानायना होग्रोबाय थांसिगोन खोमादां ओंखारसिगोन बुंदोंमोन ओमफ्राय बे मैथा बांगाला बेखौबो लांनांगौमोन ना एसे नानिया हजों जानो गोथाव मोनो आरो बे जों मैया साम' खनहैनायालाय बेखौबो लांफानोसै एसे ना मा होनो औ दे जायो साइकेलाबो बानायहैनांगौमोनलै आंना गाज्रि जादोंना आरो स्कुटियाबो ओरैनोसो दोननाय जाबायना दा आरो आदारखौनो होनो हायैसो जाबाय उफाय गैया फैसायानो इसेबां थायाबा माथो खालामदे जेबो नंला दे मिजिं थुग्रोदो जासिगोन दे आबौ ओमफ्राय साइकेल गंसेयालाय बहा थांखो आबै जोंना ए बे बै गामिनि नोमथै सासेनो हरनायालाय नोमाया गावनिया गाज्रि जानायाव लांथ'नायानो गैया होफैफिननाय जायासै नोमायाबो बुंबाय आरो हा लाखिनोबा लाखिथोंसै होननानै न'आवबो गैया नालाय मोनथियामोन ना आं आबै दे जेबो नंला दे होमबा औ आबौ खुलुमखांबाय जोंहा थुदो एसे खुलुमहैदो थां नोंबो औ र' थांसै हे आफा बिश्वकर्मा जोंनाथ' जेसेबां अस्त्र शस्त्र गासैबो दङमोन बेयावनो दोनखाजोब्बाय आरो बयनिख्रुइ बांसिन इम्परटेन्ट हे आफा बिश्वकर्मा फनाबोथ' मेसिनावनो गोग्लैयोना आंहा फनखौबो दोनखानांगोन माब्लाबा बेबो गाज्रि जायोना अ साइकेलनि मालाया दं बेयावसो गारबोफ्लांबायदां आं खुलुमग्रोनोसै हे आफा बिश्वकर्मा नोंथ' गासिबो मिन्थिखाजोबो नुहुरखायोआनो आरो जोंबो जाखिनि हायो बेखौनो खालामनाय जाबाय आफा आरो जेब्लायबो जोंखौ नायहरबाय थादे आफा अनहरबाय था खैफोद आफोदनिफ्राय जोंखौ जेब्लायबो नायहर आइयाबो जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो दिनै एसे मोजाङाव फैबाय जेब्लायबो बोर सारस्रिहरदे आफा जाबाय दे आयु हाबाब गानबो दामलायलायबावदोंसो मालायबा मालाय ओमफ्रायथ' जोंहाथ' एसेबां गिदिरबो खालामनो हायासै आरोना आरो आफा बिश्वकर्मायाबो मिन्थिखागोन दे जाखिनि हायो खालामबायथ' हायैखौथ' आरो बहा खालामनो हानो थुनजिलियाबो ओमफ्रायथ' आयो जोंनाथ' धोन दौलतआनो नै बेल'थार मालायफोरखौ नायबाथ' जि मोजां गारि माबानो ओमफ्रायथ' जा मोजांबो साजायबावगोनसो उफाय गैया जोंहाथ' बेनोसै आरोना बा सानसोरां मोननाबोथ' खम गारि सारि दंसोलायो मालाय नाथाय मालायजोंथ' आरो बहा हानो थुनजिलियाना थुनजिलिया बेफोरखौ मानो सानबाय थानो दे जि दं बेयावनो गोजोननाय दं आंहा संगिमोनखौ लेंनानै खिस्रि जाहैग्रोनोसै आं ओमफ्रायथ' आं जाम्बिखौ लिंहरदोंमोन प्रसाद जानोबा फै होननानै ओरैनोथ' बिदि नङा जायखिया थालिर बुदल'सो फैलायलायासैब्रा बियो जा गाज्रिखा ओमफ्राय दा गावसिनाव थांबामबा जानो होबाय बायसिगोन बे जोंनावबा बुदखौ जाफैयासै बियो र' मानोथो बिदि जाबाय थाखो दे बिबारा दहायनो मोजां बानायखाबाय आं मेराबो फैब्लानो जायोमोन मोजां जागौमोन आरो आबासान औ आयै समायजोबखाबाय माथो औ ना आयै समायबायथ' आरो दे ओमफ्रायलाय हा मोजाङै मोजां खुलुमखांबायबो दा दसे थानानै ओमफ्राय प्रसादखौ जादो आबा दे आयै ओमफ्राय सानैसो लोगो फैगोन होनदोंमोनलै आंना ओमफ्राय दा फैमारोना फैमारा फन खालामफिननांगोन ए दे आबा प्रसाद जालांथोंसै फैथों ओमफ्राय नों हाथरखिनो फन हरफिनाखै आयै ए बावनानैसो दं आबा आङो हरनो सानदोंमोन बिहामजोनोबो हरनाय जायासै आबा मैयानोबो हरनाय जायासै आं नोंखौ हरबायसो सानदोंमोन दे जेबो नङा दायो आं हरसै होमबालाय बावलायलाङोहाय आबा नोमायाबो ओजों फुजानिबो बेस्थ' जाबायना आरो हाथायावबो थांबाय आङो हरनो सानबाय गैया आंनाबो खामानियानो जोबाबा आरो नोम्फाखौबो थिनो आङो दहाय फुङावबो लादु लायनो थिनहरबाय माबा दस्राखौसो लाबोलायबायना जेबो नङा दे आयै दे दायो एसे फ्रि जाबा हरनोसै आङो आरो माथो नोमायंआ खिस्रिबो सङो ना मानो जाहैनांगोनलै र' आं दायो
आंनिबा संथ'लाहाय आबा नोमायंआनो संथोंसै दा लाबोआ बे आरो नोंथाङाबो गावनि अफिसाव थांलायबायना दा माबा माबि लाबोलायखागोन बियो मेथाइनो माबा माबिनो जेबो नङा दे लाबोथों आंहा जागोन ना ओमफ्रायथ' आबैयाबो गोथाव मोनखायोना बेखायनो लाबोयो आरो जानोसो नांखागौ प्रसादालाय माथो मानसिफ्रानो ओंखामखौनो उखैगोना उखैला दिनै हाबाब एसेल' संबाय आङो ओमफ्राय दा जायखिया प्रसादखौ एसे दोनबानो जाबाय आयै आंनि लोगो सानैसो फैगोन नालाय औ दे जागोन आबा दे ओमफ्राय आयाबोथ' नै बै नोंनि नोमायं मोनथिंसो थांबाय दहाय बिहामजोआ प्रसाद जानो लिंहरदोंमोननो अ बे बाजै गोदान फैदों होननाया ना औ आबा बेनो हाब खारसन फैदोंनो हिनजावाबो फिसालायालाय हा लाथ'वा बायदिसो बुंदोंमोननो मागोआवसो लानो बुंदोंमोन जाहैदों दा हिनजावाबो खारसन फैथारबायबा आबा खम जारला दा जुदि सनाया बिदि फैबा मा जानांगौ जाखो दे मा सानाबखो आबा अ बाजै गोदानखौसो मालाबा नायनो थांनो सानदोंमोनलां ए दे आबा मालाबा नायबानो जाबाय बोथोर गैया मा गैया उफाय गैया माथो खालामबावनो र' आं प्रसाद लायनि दे आबा नोंनो खिन्थाग्रोनांसिगोन खोमालै आयै दा मालाबा आंनावसो खारसन फैबा बिराद जारला जाथारगोन दे आंहा नांगौबा रायजानांगौबा दानो रायजाखानोसै आङो नों आंखौ मा खालामनो गोसो आयै उनावबा माने प्रब्लेमा एसे बांसिन जागोन नालाय बिनि सायाव आरो बेबा आंखौ मा मा होनना एरना खोन्थाफैगोन मालाबा फैबा थिगबो गैयाना जानाय नङालै जानाय नङा बे खोथाखौ आं खिन्थामारनांसिगोन आइनो आयै सना लोखि आंनि ओमफ्राय थुनथु मा खालामगासिनो बेबा दाबा गोसोआसो आंना मिस खालामलायबायना नोंखौ आरोथ' नों जुदि रागा जोङामोनबा नोंखौलाय आं बेरायनोसो लांबावगौमोन दसे बेबो जानो हालालै माथो खालामबावनो ना मिजिं दिनैथ' फुजाबो नायासो मिलायहैनाय नंला जों लांबाबो औ जेबो नङा दे गाबोन फुङाव जाजागोन ना औ बेबो आरो बे जेबो नङा गाबोन जानोसै आरो माथो जायखिया लांखानोसै थांबायबो थानाय जाया नालाय औ दे होमबालाय थुदो माबा प्रसादबो जायोबा ओमफ्राय जाग्रोदो लाबोखानोसै आङो अ दे जागोन दे माबा साहासो खापसे लोंबावगौमोनलै आङो अ दे होमबालाय नानि मोननोबो प्रसादखौ एसे लाफानोसै नामा अ जायो जानायालाय ओमफ्राय बे लादुखौ लाथार दे गोथाव मोनगोन बियो दे जागोन या माइ मिस्टेक आंनिनो गोरोन्थि दङ आरो बेफोर सोरनि थाखाय हो just because माया बे माया सैताननि थाखायनो बेबायदि जानांदों जेरै हमनानै ला आरोना सोरनिबा फिसाया जुदि गाज्रिबा गथ'आ बेखौ बिमाया अनबावगोनसो होमबाबो थिग बेबायदिनो आंबो आइखौ गाज्रिबाबो मोजांबाबो अनदोंमोनलै जेरै बिमाया गावनि फिसाखौ गारनो हाया बेबायदिनो आंबो गारनो हायामोन नोंखौ आयै नाथाय दाथ' नोंनि महरखौनो नायनो बास्राबाय आङो आंनि खुसिखौनो माने एकदम नायनो हाथारा आरोना बियो एसेबां अगियान एसेबां गाज्रि गोसो आरो नोंनि साननाय नोंनि खालामनायफोरखौ नायोब्लाथ' लाजिथावनालै आयै मुगैथावबो आंनि नोंखौ अननायाथ' गोरोन्थि नङामोन नाथाय नों मानसियानो अनजाथाव नङालै बे लाइफनि नंखाया नोङो नोंनि थाखाय ना खस्थ' मोना नङा बिराद मोनबायलै आङो बारे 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 नोंखौ निमाबो होबाय एखनबा एबारथ' जानाय नंला खोमा बुजिसिगोन खोमा बेबायदि साननायानो गोरोन्थिमोन आंनि मानसियानो जाम्बासोमोनलै आं आयै जे नोंनि आसलि महरखौनो सिनाय रोङालै आङो बाराबाथ' सानलायलाङो नों मानोथो आंनि आइ जानाय दे थानायनिख्रुइ गैयैयानो साबसिनमोन ना आं मावरियाबाबो जागौमोनलै हारसिंबाबो जायोमोन बेस्टमोन बेनो आरे आयै आफायाथ' दे बेबायदि जाबाय खमसे खम नोंथ' मोजां जानांगौमोन ना मानो बेबायदि जाखो होमबा दे नोङो मानो नोंथ' आंखौ हाथरखिनिफ्राय मानो गोजान खालामबाय थानो नागिरो दे जेरैखि जायाबाबो आं बेखौनो मोजां मोनखाथारो होमबा बिस गोनां नागिनसो साला नोङो आयै थारैनो नंमारगौलै बियो सैथान बिस गोनां नागिन नोंनि जायगायावथ' गुबुन मोनबा दा मा जागौमोन नोंनि हालोदा बुंनोबो हाला आङो साला द्रामायाव द्रामा द्रामायाव द्रामा What a nice acting लै आयै ने बबेबा फिल्मफोराव ट्राइ खालामबाथ' भिलेन रलखौनो मोनखाथारगौमोनलै नोङो दाइल' जाल' सासेल' फिसाला गावनिखौनो बेबायदि खालामो साजायाथ' मोनखागोन नों र' सानसेबाबो ओरैबायदि दुखु मोनसोबाय आङो मानोथो बेबायदि होमबा नोङो आसरितलै थांमारसिगोन आं बिनिफ्राय नोंनि मोखांखौबो नायलालै आङो
ओमफ्राय बहा थांखोथाय हाथरखिया? I mean, दहायसो न'आवनो दंथारमोन माथो। माथो फनाबो अफसोलै? Oh God, I'm really sorry लै हाथरखि। ना जुरिमम मोननावसो थांबाय नामा? सोंहरनांसिगोन आङो र'। दिनैथ' ओमफ्राय फुजाबो ना, बिश्वकर्मा फुजा। न'आवसो थानो नांगौमोन, दाथ' मानसियानो बहा ओंखारलांखोबा? र' जुरिममनो फन खालामसै, ओमफ्राय नांगौबा आंनो थांनानै सोंहैगोन दे। फुजा दिनफोरावथ' बिदि थांलाबायखानायबो नङामोन ना बियो। बहाथो थांथावथाव, बे न'आवनो थांगोन। सनामोन, दिनै भिडिअ'आ एसे सर्ट जाबाय आरो ना। अब्लाबो नोंथांमोना बेखौनो नायथ'दो, लोगो मोनफिनगोन नेक्स्ट एपिसडजों। दे होमबा बयनिसिमबो लाभ इउ, बेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनै। मानोथो फन खालामबावनो, डाइरेक्ट थांना लायसै खोमालै आङो। लायनोसै माने माबा मोनसे जासिगोन बे र', खबर लाग्रोनि।